Afternoon, my name is Roshmi Basantari. आङो ओइचएस फाइनाल एग्जामाव गासिबो 6 साबजेक्टआव लेटार्स लाजोबनानै 88.4% मोननो हादों। I have always been consistent from the starting of the class. Teacher जेनेबा first day of class निफ्रायनो आङो consistent जादों आरो hard work खालामनो नाजादों आरो टिचारा जेखौ क्लासाव फोरोंदोंमोन आं बेखौ बे दिनावनो माने न'आव थांनानै रिभाइज खालामहैखायोमोन आरो फुङाव बुक रिड खालामनानै फैयोमोन 1.5 आवर आरो बिनिफ्राय थांनानै ब्रेक माने लान्च खालामनानै बिनिफ्राय 4:30 निफ्राय फरायोमोन। जोंनि बे आंनि जेसेबांखि आङो पार्सेन्टेज मोननो हादों गासिबो साबजेक्टआव लेटार्स मोननो हादों बेफोर गासिबो आंनि माने जोंनि टिचारनि बिसिनि गाइडेन्स आरो सापर्टनि थाखायसो जों बेफोरबायदि मोननो हादों। आङो दा पलिटिकेल साइन्स मेजर लानानै गभर्नमेन्ट कलेजाव हाबनो सानदों आरो फिउचाराव UPSCनि थाखाय प्रिपेयार खालामदों। आंनि मुङा रश्मि बसुमतारी आं दलजरानिफ्राय फैदों। बड'ल स्टार एकाडेमिखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय जे जोंखौ जे टप 10 थांनाय HS आनजादाव बेखौ फरायसालियाव लिंहरनानै बेबायदि फरायदों खोब मोजां। दा आंनि मुङा श्री अनफं बसुमतारी गामि बरागारि दतमा क'क्राझार। नोंथाङा बेसेबां मार्क्स स्कर खालामदों? आङो 81.80% आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय। माबायदि नाजानायनि गेजेरजों बे जाफुंसारनायखौ आङोथ' हस्टेलाव थानाय हिसाबै हस्टेलनि माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनफोर थायो जों बेबायदि थांनानै उथ्रिसार जानो हादों जे फुंनिफ्रायनो जोंहा मोनाजासिम रुल्सफोर थायो बेखौ फल' खालामनानै टिचार्सफोरनि फोरोंनाया खोब मोजां। ओमफ्राय बे मोनसे खोथाखौ बुंनो प्राइभेट इनस्टिटिउसन हिसाबै जोंना गोबां फोरोंगिरिफ्रानो सोलाय सोल' जादों आरो बेयाव माखासे समाव जों फोरोंगिरिफोरजों गोरोबनो एसे टाइम लानायाव बै समफ्राव एसे नार्भास जादोंमोन आरो जे जों बोरै जाबावगोन मागोन होननानै। दा उनावहाय बिदिनो आधा माससोनि उनाव जों फोरोंगिरिफोरजों मोजाङै गोरोबनानै बिदि उथ्रिसारनायखौ मोननो हादों आरो। सोंनायखौनो मोनदों एक्चुवेलि आङो माने बर' बिदि स्पिच होनाय जाया लाइक बेसिकलि आङो इंलिसावनो बुङोमोन स' आङो माने मालाबा भिउवार्सफोराबो होनो नालाय बर'आव माने बुङा बिदि होननानै स' आं बेखौनो क्लियार खालामनो सानो फार्स्ट अफ अल कि आङो इंलिसाव कम्फर्टेबल स' आम गोना स्पिक इन इंलिश एन्ड लाइक बोथ बर' औ स' बिदिनो आं ग्रेटफुल आङो गावनि पेरेन्ट्सखौ ओमफ्राय माय टिचार्स एन्ड अल द इन्स्टिटिउट आं बेफोरनि थाखाय बहुत ग्रेटफुल बिकज उइदाउट देम आङो माने बिसोरनि स्कर खालामनो हानाय नङामोन एन्ड बुंनो थाङोबा जि एक्सपेक्टेडमोन बिनि एसे खम मोनदों बाट लाइक आङो सेटिसफाइड जिखिना माने खस्थ' खालामदों बिनिनो फिथाइ मोनदों होनना आं सानना लाबाय आरो आङो 89.80 मोनदों। स्ट्रिमा मा? आंना साइन्स स्ट्रिममोन। औ बेसिकलि आंथ' हस्टेलाव थायोमोन स' हस्टेलनि जि स्टाडि आवार्स बेसिकलि बियो 6 to 7 आवार्स बिदि जायोमोन ओमफ्राय फुङाव 5आव सिखारोमोन ओमफ्राय सिखारनानै लाइक 5:30निफ्रायनो स्टाडि टाइम जाखायोमोन 5:30 to till 8 ओमफ्राय बेयावनो थांबाय 2.5 आवार्स बेयाव स्टाडि जायोमोन ओमफ्राय आफ्टार देट माने कलेजनिफ्राय कलेजाथ' बेसिकलि 2:30 इट गेट्स फिनिश एट लाइक 2:30 ओमफ्राय आङो बिदिनो रेस्ट लायो ओमफ्राय रेस्ट लानानै एगेन 5आवनो माने रेस्ट लानायनि उनाव वार्डेना जोंखौ सिखारो ओमफ्राय बेनि उनाव 5:30निफ्राय स्टार्ट जाफिनो स्टाडिया टिल 8:30 जायो स' बेसिकलि 3 आवार्स जाहैबाय ओमफ्राय एगेन आफ्टार माने डिनार जों आरो फरायनो होयो ओमफ्राय बेयावनो 1.5 आवर फरायनो होयो टिल 11 ओमफ्राय 9:30 to 11 ओमफ्राय मालाबा बिदिनो मालाबा थायो हमवर्कस थायो बिदिनो एसाइनमेन्ट्स खालामनो थायो होमबा जोङो 11:30 सिम आं एक्सटेन्ड खालामो मालाबा 12बो जायो
बाट माने आंनिबाथ' स्लिपा बहुत इम्पर्टेन्ट जायो माने नों जुदि मोजां उन्दुआबा नोंनि माइन्डआ फ्रेश थाया ओमफ्राय नोङो मोजां फरायनो हाया स' आंनिबाथ' बेसिकलि आङो ट्राइ खालामो कि आं एटलिस्ट 6 आवार्सनि स्लिप मोननांगौ होननानै स' नेक्स्ट स्टेपा आं बेसिकलि निटखौ सानदों स' आङो थांनाय सानडे डेट इज अन 3 मे आङो बेयाव माने खालामदों फार्स्ट एटेम्प्ट स' बेयाव बिदिनो आसा खालामदों मोजाङानो थांदों बाट नायसै मा मुं आरो एड्रेसा आङो बेसिकलि उदालगुरिनिफ्राय टंला जालुकबारि आन्टिं बसुमतारी आङो आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय बे थांनाय ओइचएस आनजादाव आङो गासै मोनबा साबजेक्टआव लेटार लानानै 85.20% आवग्रिनानै लानो हादों माबायदि नाजानायनि नाजानायाथ' गासिबो हस्टेलाव थानाय एसेबाबो खस्थ' मोनो आरो बेनि सायाव बिमा बिफानि हेफाजाब होनाय फोरोंगिरिफोरनि जा गाइडेन्स खालामनाय बिदिजोंहाय बे पार्सेन्टेजखौ आं आवग्रिनानै लानो हादों बेखौ आङो आंनि टिचार आरो बिमा बिफानिसिम थेंक्स होनो सानदों आरो आङो दायो पलिटिकेल साइन्सआव मेजर लानो सानदों बेखौहाय आङो कटन इउनिभारसिटियाव लानो सानदोंमोन आरो फिउचारावहाय सिभिल सार्भिसाव आङो ट्राइ खालामनो सानदों बड'लेण्ड स्टाडि एकाडेमिनि स्टाडि एडमिनिस्ट्रेटर जोंथ' जेनेबा स्पेसियेलि आं हस्टेलाव थाबोबाय हस्टेलाव जेनेबा फुङावहाय 5:30 सिखारबाय सिखारनानैहाय बिदिनो ब्रेकफास्ट खालामबाय ब्रेकफास्ट खालामनानैहाय 6निफ्राय 8सिम स्टाडि जाबाय आरो ओमफ्राय बेनि उनावहाय 8:30निफ्राय जेनेबा 8निफ्राय 9आव क्लास जायोना बिनि गेजेरावहाय ओंखाम जाबाय बिनि उनावहाय क्लास स्टार्ट जाबाय क्लास स्टार्ट जानानै क्लासा 3 PM आव जोब्बाय बिनि उनावहाय ओंखाम मोनजाबाय सानजौफुनि ओमफ्राय बिनि उनावहाय जाय रेस्ट लायो लाबाय सोरबा फरायग्राया फरायबाय ओमफ्राय बिनि उनावहाय 5:30निफ्राय स्टाडिया जाफिनबाय आरो ओमफ्राय बिनि उनावहाय 5:30निफ्राय 8:30सिम स्टाडि जाफिनबाय बिनि उनाव ओंखाम जाबाय आरो बिनि उनावहाय जाय फरायो फरायबाय ओमफ्राय फरायो बिदिनो रेस्ट लाबाय आरो बेनो जाबाय बड'लेण्ड स्टाडि एकाडेमिनि रुटिन आङो गामिया आमलाइगुरि पस्ट अफिसा गसाइनिसिना ओमफ्राय PSआ सेरफांगुरि